खुलुमबाय आं बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों। बाक्सा डिस्ट्रिक्ट रङिया गामि दंगफ्रानिफ्राय आंनि फिसाजोनि नामा सानसुमै बर', आंनि नामा रनेन्द्र बर'। दिनै नैबे बिथां प्रमद बर'आ जा आसनि लादों बेखौ मोजाङैनो मोनदों। मानो होनोब्ला जोंनि बिटिआर ओनसोलाव गोरिब गुन्द्रानि फिसाफोरा बेबायदिनो गोग्लैसोनानै थानाय जा रोंगौथि गोनां मानसिफोरखौ दिखांलांनो सोलोंथाइनि फारसे, बेनि थाखाय बिथाङा बे आसनिखौ होनायाव जों जोबोद बाख्नायथाव मोनदों। बेनि थाखाय जों बिथांनिसिम आंनि गोरबोनिफ्राय बा जोंनि बिटिआर हालामनि रायजो राजाफोरा बिथांनिसिम गोरबोनि हामलायनाय जासिहरनायखौ आं आसा खालामो आरो आंबो लोगोसे बिथांनिसिम आंनि गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरनाय थाबाय। बेनि थाखाय आंनि गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।